हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो अननाय जासिबाय खुलुमनाय जासिहरबाय दा आङो भिडिअआव फैयैया साननै सानथामसो गेप जाबायमोन लोगोफोर दा एसे बेस्थ'खाय भिडिअखौ खालामथ'नो हायाखैमोन माने खामानि दामानियाव गोदोनानै थानायखाय दा आङो दिनै एसे फ्रि टाइम मोननायखाय नोंथांमोनजों सावरायनो होननानै आङो दान्दिसे आंनि बिआरबि बड' कमेन्ट चेनेलाव फैबाय नुजाफैलायबाय दा दिनै आं मोनसे फिसा मा होनो आपडेट लानानै फैदों लोगोफोर दा बे आपडेटखौ नोंसोर नायलांदो सिगाङावनो आं बिनि सिगां मोनसे फिसा भिडिअ क्लिप होनो नागिरदों मानगोनां बिस्वजित दैमारिनि दा बेखौ नायखांनायनि उनाव आं बिथांनि फारसे सावरायगोन आरो दा भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो बेफोरबायदि माखासे बाथ्रा थायो बिपिएफआ आगोलनि बायदि गैया बिपिएफआव जोंनो दंजोबोमोन दिनै आंनि खाथियाव नै राजिब ब्रह्म बिथां दं इएममोन दा एमसिएलए जोंहा प्रभात बसुमतारी बिथां दं रेवरेवा बिथां दं जोंहा हनै बिजिरगोरा दं गासिबोथ' माने क'क्राझार लकसभा समस्तियाव बिपिएफनि जानानै खामानि मावग्रामोन अब्लाबो जेनाखै होनबा दा बिसोरनो बिर मानसिफ्रानो गैबावलासो अब्ला बोरैहाय बारायनो गतिके नुनायाव आरो आं सानो जे बेबायदि जेबो गैया अदेबानि जिहेतु बिसोरजोंबो लाख भटारफोर थागोन बे लाख भटारा जेरावबो अबेबा 2000 अबेबा 3000 मालाबा 10,000 गेदारिं जागोन समायना जागोन आरो बे जाहैबाय डेम'क्रेसिनि समायना मानसिया राजखान्थि खालामदों नालाय इलेक्सन बादायलायनांगोन इलेक्सन बादायलायनायाव जेननाय देरहानायजों खोथा गैया बादायबाय नालाय जेनगोनखौ मोनथिनानैब्लाबो ओंखारनांगोन आरो लोगोफोर नुबाय दा नोंथांमोनहा जोंनि बर'नि लिडारफ्रा मा रोखोम लिडार बिराद दुखु गोनां माने बिराद सिन्था खालामनांगौ गोनां जाहैबाय आरो जोंनि बर'नि लिडारफोरखौ साननानै जोंनि माने बर'नि रायजो राजाफ्रा माने मा होनो बिराद सिन्था खालामनांगौ दरखार माने जोङो खुनु बर'नि लिडारफोरखौनो जोङो दा फोथायनो हायै बायदि जाबाय आरो नङा होमबा लोगोफोर दा बिथाङा बुंदों बिस्वजित दैमारिया दा नोंथांमोनहाथ' खोनाखाबाय आंथ' भिडिअ क्लिपखौ एसेबाबो होलांखाबाय बिस्वजित दैमारिया सोर बेखौबोथ' नोंथांमोनहा बुजियो बै समाव बिस्वजित दैमारि बिथाङा जोंनि बिटिसिआव बिपिएफनि जानानै बिथाङा बेसेबांबा सोंख्रावदोंमोन नङा होमबा दा बिथाङा दिनैहाय फैयै फैनानै दा बिथाङा मा जाफैखो माने थाखा फैसानि उखैनायाव बिथाङा मा जाखो बिपिएफ हान्जानिफ्राय जानानै दिनै बिथाङा बिपिएफ हान्जाखौनो दिनै बिखायाव जोगारनानै मा खालामखो दिनै जोंनि बर' जाथिखौ एकदम जोंनि बिटिसिखौ मा खालामखो सोरलां बोरलां माने मा होनो बेहेरबारियाव जेनेबा बिथांमोनहा एकदम बेहेरबारियाव गब्र होलांबाय आरो दा बिटिसिखौ दा बिथांमोनहा जेखि होना बिस्व दैमारि नोंथाङा बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जेखि रावजों माने गोदै रावजों फुस्लाया जेखि बुंनानै कि एग्जाम्पल होनानै नोंथाङा इलेक्सनाव देरहानो नाजाया मानो ओइबारनि बेलायाव नोंसोरबायदि मोख्राफोर बर'नि जोलैनि हांगारफोर बेफोरबायदि मानसिनो जोंनि बर' रायजाफ्रा रावबो भट होला बुजिबाय नोंथांमोनखौ जेननायनि उनाव होसोनोसो जोंनि बर' रायजो राजाफ्रा नेगासिनो दङ नोंथांमोनहा माब्ला जेनगोन नोंथांमोनहा जेननायनि उनाव बबे जायगायाव खारखोमागोन बेखिनिखौल' नोंथांमोनहा सिन्था खालामनानै नायनांसिगौ मोनथिबाय जिहेथु नोंसोरबायदि मानसिया दिनै जोलैनि हांगारसो बुंजायो मोनथिबाय हारिनि बिराद गिदिर बियाद जाय बियादा बर' जाथिखौ धंस' खालामो नोंथाङा बे बियाद आरो नोंथाङा दि बुंदों नोंथांनि बे खाथि खालाखौ नोंथाङा दा नोंनि साइडआव थानायफोरखौ नोंथाङा मा बुंलांखो दा बिसोरखौथ' रावबो सिनायियानो गैया बर' जाथिनि गेजेराव बिसोरखौ सोर सिनाय दं रावबो सिनाय गैया बिसोरखौ दा बेफोरबायदि मानसिखौ दिनै नोंथाङा बिर जोहोलाव होनदों
बिर जोहोलावखौ बिदिखौ होना बिस्वजित दैमारि बुरबक बिर जोहोलावा माखौ बुङो बर'नि थाखाय जाय मानसिया थै गारनो हायो बर'नि जाय मानसिया थैनाय थांनायखौ बुजियो हारिनि फारसे जाय मानसिया सिन्था धारना खालामनो रोङो जाथिखौ बबे लामाजों दैथिंबा जाथिया मोनसे मोजां परिबेस फैगोन बेखौ साननो रोङो जाथिनि गाबनाय मिनिनायखौ सिनायनो रोंगौ बेफोरबायदि सिन्था धारना खालामनो रोंग्रा मानसि जाथिनि मोजां मावग्रा मानसिखौसो बर'नि बिर जोहोलाव होनो बिसोरखौ बिर जोहोलाव होना बिसोर जाहैबाय माफा माफा मोख्रा मोनथिबाय बिसोर माफा माफा मोख्रासो मानो बिथांमोनहा फांसे बिफांनिफ्राय दिनै फांसे बिफांनिफ्राय फांसे बिफां मानि थाखाय बिसोरबो बास्लायदों सिन्था खालामना नायलाय नोंथाङा आरो जोंनि बर' रायजो राजाफ्राबो दिनै सिन्था खालामनो रोंनांगोन बिथांमोनहा मानि थाखाय ओरैबा बास्लायबाय थादों बेखौ जों दिनै बर' जाथिया जुदि सिन्था खालामनो रोङाबा बे थरलं थफं बेहेरबारियाव गोदोनानै थानो जोंनि बर'फ्रा बांद्राय सम नांला साननैसोल' होनजायो बुजिबाय खोनाबाय बेफोरबायदि मानसिया हारिनि सिन्था धारना जेबो गैया बिसिनाव बिसोरो जाहैबाय एकदम गावसिनि उदै फुगार माने मोनजाबानो जायो बिसिना बाक्सु खि बाक्सु बिसिनाव थाखा मोनबानो जायो बिसिनाव सान्तिनि फारसे जेबो साननाय गैया बर' जाथिनि फारसे बिसिनाव जेबो सेन्टिमेन्ट गैया बुजिबाय दा बेफोरखौ बोरै नोंथाङा दिनैहाय बिर जोहोलाव होनखो बिर जोहोलाव नङा बिसोर माफा माफा मोख्रा आरो बिसोर बर' जाथि बर' हारिनि थाखाय गिदिर भाइरास आरो गिदिर बियारसो बेफोर थाबाय थायोबा जिन्दगियाव जोंनि बिटिसिआव जिन्दगियाव गोजोनबो फैनाय नङा बुजिबाय नोंथाङा जेरखम दिनै बर' जाथिखौ धंस खालामनायाव गिबि आगान होदों नोंथाङा बिटिसिखौ सोरलां बोरलां जेरै बेहेरबारिनि बायदि थरलं थफं खालामनायाव जेरै बिथांमोन जेनेबा बिजेपि इउपिपिएलखौ मदद होनानै दिनै बिटिसिखौ जेरखम सोरलां बोरलां बानायदों बिसोरबो नोंथां बायदि मासे मा होनो मोख्रा आरो भाइराससो बिसोरो बुजिबाय दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा नोंसिनि गोदै रावफोरखौ खोनासंग्रा रावबो गैला नोंसिनि जोबथा राजनितिका जाहैबाय नैबे 24 बे 24नि राजनितिका जोबनायनि लोगो लोगो नोंसोरखौ खुनु मासे सैमा फाग्लायाबो सोंला बुजिगौ बिस्वजित दैमारि नोंथाङा बै समाव मानि नोंथांखौ बै समाव फोथायनानै दिनैसिम मोनसे गोदान लामाजों नोंखौ आगान सुरहोदोंमोन दिनै नोंथाङा बर' जाथिखौ मा खालामखो बेखौ नोंथाङा सिन्था खालामनो रोंगौ नोंथाङा सिन्था खालामनो रोंगौबा दाबो फै नोंथांखौ बरायदों बर' जाथिया नोंथांखौ बरायदों हारिखौ मोनसे गेरेमसा बिफां बायदि गायलांनो बुजिगौ नोंथाङा आरो नोंथाङा नंबां जाबां बेफोरबायदि नङै बाथ्राफोरखौ लाबोनानै बर' रायजो राजानि गेजेराव आरो दुखु होफैनो नांला आरो जानला मोनला फोलानाय खोथाफोरखौ बुंनानै नोंहा जेबो लाब गैला नोंहा जेरैबो बिथिंनिफ्राय नोंहा खहा नोंनो बिजेपिनि जानानैबो नोंनो बिजेपिनि टिकेट माबाखौ बिजेपिनि भट होग्राबा नोंनो गैया आरो सोरबा इउपिपिएलनिफ्राय जानानैबो नोंनो भट होग्रा गैया आरो इउपिपिएलनि मानसियाबो नोंसोरनो भट होआ आरो जोंनि मा होनो बिपिएफआथ' नोंसोरनो भट होआ बिपिएफ माने बर' रायजो राजाफ्रानो नोंसोरनो भट होला आरो दा एबारनि नेक्स्ट इलेक्सनाव एमपिआवबो नोंथांमोना जेनगोन एमपिआव नोंथांमोना जेननायनि उनाव नोंथांमोननि सरकारा फोरलाब जाजोबसिगोन बुजिबायना बेखौ सिन्था धारना खालामनानै नाय आरो बिनि उनाव जेब्लानाखि बिटिसि इलेक्सन फैगोन बै समसिमाव नोंथांमोनहा बे माबायाव थाहैनाय नंला मिथिबाय बे डायलग होनांगौ समा नोंसिनाव फैनाय नंला नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनानै नायबानो जाबाय दा नोंथाङा दि होनदों बिर जोहोलाव बिदिखौ होनालै बिस्वजित दैमारि जोलैनि हांगार बिदिखौ होना बिर जोहोलावखौ बर'नि बिर जोहोलावा जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बे जाहैबाय बर'नि बिर जोहोलाव 2 नाम्बाराव दङ हाग्रामा महिलारि सार 2 नाम्बाराव बिर जोहोलाव 3 नाम्बाराव दङ जोंना मा होनो रन्जन दैमारि सार जाय सारखौ दिनैसिम नोंथांमोनहा जोबथेसालियाव जोबनानै दोनदों बिसोरसो बर'नि बिर जोहोलाव
बिनि अनगायै रावबो बिर जोहोलाव गैया बर'नाव मोनथिबाय। नोंसिनि बे जायनाखि लिडारफोर नोंथांमोनहा जायखौ लानानै बिराद गोरा खोथा बुंदों बिस्वजित दैमारी, बेसोरो जाहैबाय जोंनि BPFनि केरियारखौ नस्थ' खालामनानै थांग्रा मानसि, बुजिबाय? BPFनि केरियारखौ हुलु हुला नस्थ' खालामग्रा बदनाम खालामग्रा मानसियानो जाहैबाय नों दा जायखौ बिर जोहोलावफोर होनदों। दा बिसोरनि थाखायनोथ' दिनै जोंनि BPFआ जेनदों। सोरनि थाखाय जों जेनदों सानदों? बिथांमोना क्रर थाखा मोनो बर' रायजो राजाफोरखौ नायनो, बर' रायजो राजाफोरनो मा हरनांगौ हरनो। दा बिथांमोनहा गासिबो थुब्रायनानै लानानै गासिबो बर' रायजो राजाफोरनो राननांगौ, अबेबा माबा मोनसे स्किम हरनांगौ, बेफोरखौ दंस' खालामनायनि गुदियानोथ' बिसोरनो। होमबा बिसोर बोरै बर'नि बिर जोहोलाव जाखो? बर'नि सोबख'ग्रा मानसिखौ बोरै बर'नि बिर जोहोलाव होनखो नोंथाङालाय? दा बे मोनसे, दा बिसिनि आखल आखुफोरखौ गासिबो दिनै बर' जाथिफोरा मोनथिजोब्बाय, बुजिबाय? बिथांमोनहा जेरैखि ओरै दालाय बास्लाया मानो बेयाव जेबो खामानि गैला। बिथांमोनहा ओरै बास्लायनानैनो फाइनालाव मा जानो थांगासिनो दं, बुजिबाय दा? बिथांमोनहा बिफां गोजौनिफ्राय एकदम बिसिबां गोजौ बिफांनिफ्राय हायाव गोलैनानै एकदम दाब्ले पापर बायदि जानानै एकदम मा जागोन बिसोरो जोंनि मानसिफोरजों हान्था मेलाखौनो गाग्लिनायावनो दोखो जानानै बिथांमोना हासार जाजोबलांगोन। बे हासार जानायनि उनावसो मा जागोन, बै जायगानिफ्राय जोंनिफ्राय गोदान बिफां खिलिगोन। दा फैगोन 25निफ्राय बिथांमोन सेवनायनिफ्राय जोंना मोनसे बिफां रज'नो फैगासिनो दं। बे रज'नाय बिफाङासो जोंनि BTCआव गेरेमसा बिफां जागोन आरो। दा बे गेरेमसा बिफांखौ सोर गायगोन? जोंना श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा गायगासिनो दङ। दा रायजो राजाफोरनो बेसेबांबा मानि साया सायख्लुम होनो थांगासिनो दं। बिथांमोनहा बेखौ साननाया गोनां। दा लोगोफोर, दा अनेक खोथा बुंनो हायो बुंबा, दा आङो गोलाव खोथा बुंनानै नोंथांमोनखौ माने बांद्राय आरो माने टेनसनाव लाबोनो सानाखै, आरो आङो फंनैसोल' खोथा बुंबावनो गोसो जादों। दा बेखौबो खोनासंलांदो। दा बिथांमोनहा बुङो, UPPL सरकारा बुङो, माने UPPL सरकार फैनायनिफ्रायलायनो बिराद BTCआव डेभेलप जाबायलायनो, जेरैबो बिथिंनिफ्राय डेभेलप जाबाय, आंखाल गैला जाहैदों। होमबा बेसेबां गिदिर राव बियो? लासिं सिं, मान गैया सनमान गैया। दिनै बबे जायगायाव डेभेलप जाखो? नोंथांमोनहा दिनै मा लाबोनो हाखो BTCआव? मा खामानिखौ मावनानै डेभेलप खालामखो नोंथांमोनहा? माथो गासिबो बिजनेस बिथिंफ्रावबो गासिबो एकदम आनडेभेलप जोब। दिनै सासे सानै मैगं फाननानै जाग्राफ्राबो बिथांमोनहा इनकाम गैयिनि थाखाय दखान गारनानै हाजिरा लेबार मावनानैसो दङ। आरो जोंनि BTCआव जेसेबांनाखि बर' लाइमोनफोर दंमोन, सेंग्रा सिख्लाफोर दंमोन, बिथांमोनहा माने खुनु बिदेशआव थांनाङामोन बै समाव। दा नै बिटिआर एग्रिमेन्ट लाबोनायनि उनाव, बिथांमोना सरकार दानायनि उनाव दिनै आंखालानो जोबनो गैला। दिनै उन्दै गथ'बाबो बिदेशआव खारनांदों थाखा फैसानि थाखाय, गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय। होमबा नोंथांमोननि मा होनो, नोंथांमोननि डेभेलपआ बेनो? प्रमद बर' नोंथांमोननि डेभेलपआ बेनो नामा? दिनैसिमबो बर' रायजो राजाफ्रा मेगनाव मोदै खुगायाव खदै जानांनाय, दिनैसिम माखासे बिर जोहोलावफोर जेलाव थांनांनाय, बिथांमोनाबो दिनैसिमबो गवाखै। नोंथांमोननि सान्थिया बेनो नामा? बबे खेत्रखौ लानानै, माखौ नुनानै नोंथांमोना गोजोन होनदों? मायाव गोजोन दं दिनैसिम? दिनैहाय संकसनिफ्राय सदियासिम लानानै सोंहै बर' रायजो राजाफोरनाव, सोरनावबा दिनै गोजोननाय दं नामा? बिटिआर एग्रिमेन्टआव सोरबा गोजोननाय दं नामा? सोरबा बर' जाथि आइ आफा रायजो राजाफ्रा सान्थि मोनदों नामा? नोंसिनि मानसि साफा सानैफ्रा गोजोन फैबाय होननानै रोनावलाबायबानो बेयाव सान्थि गैया, गोजोननाय गैया, डेभेलप गैया, बुजिबाय? बर' रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै सोङै, बबेबा बर' जायगायाव थांनानै सोङै, बेयाव डेभेलप जामारदों ना माबा मोनसे जादों? होमबा बर' रायजो राजाफ्रा गावसिनि दुखु खस्थ', गावसिनि डेभेलपनि सायाव नोंथांमोननो खिन्थागोन, अब्ला नोंथांमोना बुजिगोन, माथो डेभेलपआनो जेबो गैमारा। हाबनानै सोङै दिनैसिम
आरो दिनैसिम नोंथांमोना गरिब गुन्द्रा जायनाखि गरिब गुन्द्रा बन फाननानै जाग्रा एसे एनै गलाय मावनानै जाग्रा दिनै बिसोरखौबो बन्द' खालामनानै मा खालामजोबखो नोंसोरो बिसिनि एकदम आखाइ आथिं सिफायनानै होनाय बायदि दिनैसिम नोंसोरो धंस' खालामजोब्बाय। दा बिथांमोनहा दिनै नोरजिया जायनाखि आलो गोजोन बन फाननानै रायजो जादोंमोन बिथांमोनहाबो दिनै नोरजिया जाबाय। बिथांमोनहा दिनैहाय बिसि फिसाखौ गारनानै बिदेशआव खस्थ' खालामनांगौ जाबाय। ओजों बबाव फिसा बबाव बिसि होमबा बेसेबां दुखुनांथाव। होमबा बेनो जाहैबाय नोंसिनि गोजोन एग्रिमेन्टआ, गोजोन थासारिया बेनो नोंसिना UPPLनि गोजोन थासारियानो जाहैबाय बर' जाथिनो दुखु खस्थ' सहायनांहोनाय, बर' जाथिखौ गासिबो बिथिंनिफ्राय बिपदआव खालामनाय, BTCनि गासिबो मा होनो बिजनेसमेनफोरखौ आनडेभेलप खालामनाय, बेफोरसो नोंथांमोननि गोजोन एग्रिमेन्ट, गोजोन सुक्ति। UPPLनि गोजोन सुक्तिया बेनो रायजोफोर, बेखौ गोसोआव ला। आरो नैबे खेथ्रआव जुदि 25आव जुदि बायसान्सआव बिसोर फैनांगौबा आरो बिनिफ्राय रासिन दुखु खस्थ' होनानै बिथांमोनहा गोजोन होबावगोन, बेनो जाहैगोन बिथांमोननि गोजोना। दा बर' रायजो राजाफ्रा सिरि मोनदो, जायफोर सिरि मोनाखै बिसोर सिरि मोनदो दिनैहाय, नङाबा खिन्थु सेस। आरो जायफोर बुजिनानैबो दिनै थाखा फैसानि उन उन खारफानानै दङ बिथांमोनहाबो जाहाथे गावनि बेसेन गोसा भटखौ मालायनो फाना 1000 1500नि थाखाय फाननानै गावनि बर' जाथिखौ जाहाथे दंस' खालामनायाव मदद होआ, बेखिनिखौ आङो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ खावलायदों। दा जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफ्रा बुजियो, सिरि मोनो। दा आङो बेखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो खिन्थानाय जाहैबाय आइ आफा रायजो राजाफोर। दा दिनै भिडिअआ बेखिनिल'नोमोन, दिनै बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर आरो रायजो राजाफोर। जोबनायाव आं नोंथांमोननो थेंक्स बावबाय। दा बेखिनियावनो फोजोबथ'बाय, गोजोन्थों।